खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय जासिबाय। दा आङो दिनै मोनसे फिसा आपडेट लानानै फैलायबाय। दा बे आपडेटआनो जाहैबाय प्रमद बर' बिथांनि सायाव सावरायगोन। दा बिनि सिगां नोंथांमोनहा प्रमद बर'नि फिसा भिडिअ क्लिप दं, बेखौ नायलांग्रोदो। बिनिफ्राय आङो बिथांनि फारसे सावरायनाय जासिगोन आरो। एनडिबिनि केडारफोरा फार्स्ट प्रायोरिटी मोनगोन। आर्मी, पुलिस, पेरामिलिटारि, सीआरपीएफ जेरै बै बिटिसि सुक्तियाव दङमोन, बेवहाय जोङो 10,000 जोंनि लाइमोनफोरखौ आर्मी, पुलिस, पेरामिलिटारियाव सोनांगौ होननानै बुंदों। प्रमद बर' नोंथाङा दि एसेबां थगायसुला, नोंथाङा दि एसेबां नेहाथ गोसोनि मानसि, जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिम रावबो सिमाङावबो नुफेराखैमोन। मिथिबाय दा प्रमद बर'? आरो नोंथाङा दि नोंथांनि नङै रावजों, एकदम नंखाय बाखाय फोलानाय रावजों आरो बेसेबांबा हब्राबावगोन बर' रायजो राजाफोरनि गेजेराव, बेयो नोंथांनि सायाव थाबाय। नाथाय नोंथाङा जेसेबांखि हब्राया, बेयाव जेबो लाब गैला नैबे दिनाव, नैबे जुगाव। मानो होनोब्ला नोंथांनि बे फोलानाय थगायनाय गासिबो रावफोरखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा रावबो बुजियै गैला। बुजिबाय दा नोंथां? नोंथाङा जेखि होना बेयाव जेबो खामानि गैला। दा नोंथाङा होनदों प्रायरिटिनि खोथा। गिबियावनो प्रायरिटिखौ एनडिबिफ्रा मोनग्रोगोन होननानै नोंथाङा दाथ' डायलग होलांबायना। नोंथाङा बारलांनाय समफ्राव बै प्रायरिटिनि खोथाफ्रा बबेयाव थैनानै थाखो, बबेयाव उन्दुनानै थायामोन? दिनैसो नोंथाङा इलेक्सननि सिगां बे प्रायरिटिनि खोथाखौ बख'बाय। होमबा बै समाव बारलांनाय समफ्राव नोंथांनि प्रायरिटिनि खोथाया बबे जायगायाव थायामोन, बबे जायगायाव थैहैखो? दा नोंथाङा जेखि बुङा, बेयाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो खोनासंला। नोंथांनि प्रायरिटिखौ दिनै नेयैनो दिनै गासै एनडिबिफोरनि गोदै सिमां आरो मिजिंफ्रा खामग्लिनानै सेवहांगार जालांबाय। बिमा बिफानि गोदै सिमां लुखानाय सनानि मन्दिरफोराबो हरखाबै माब्लाबा साइक्लनफोर फैनानै एकदम बुफाय बुसि खालामनाय बायदि नोङो बिसिनि सिमांफोरखौबो दिनै थेर बेथेर खालामलांबाय। होमबा नोंखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै बोरै फोथायबावनो? प्रमद बर', लाजिनो सोलोंदो प्रमद बर'। बेफोरबायदि थगायबाय थानानै जोंहा जेबो जाया। नोंथाङा जुदि सरकारखौ सालायनो हायाब्ला, पावार गैयैखौनो थगायबाय थायोब्ला जोंना बर' रायजो राजाफ्रा बेसेबां हाखराव गोग्लैनो नागिरदों नोंथाङाबो बेखौ बुजिखाबाय। खिन्थु बुजिनानैबो नोङो दिनै बुजियै बायदि खालामगासिनो दङ। नङै खोथाखौनो एकदम बर' रायजो राजाफोरनि सायाव सोगासिनो दङ। होमबा बेफोर नोंथांनि मा साननाय? बर' जाथिखौ फोजोबस्रांनायनि नामा नोंथांनि टारगेटआ? नोंथाङा मा बुङो? दिनै बोसोरा बारलांबाय, बोसोरे बारलांबाय। लामा नायै खोमसिया दिनै साग्लोबफैबाय। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिर जोहोलावमोननि बिमा बिफानि मेगननि मोदैफ्रा दिनै बोहैनानै रानख्रेबलांसिनबाय। होमबा बेनो जाहैबाय नोंथांनि प्रायरिटि। व्हाट इज प्रायरिटि? नोंथाङा प्रायरिटिनि पइन्टखौनो मिथिया, ओंथिखौनो मिथिया। ओंथिखौ मिथियाबा नोंथाङा प्रायरिटिनि खोथाखौ लाबोनो नाङा। बुजिबाय नोंथां? नोंथांनि एग्रिमेन्टआ बिथांमोनखौ दिनै नोंथांनि एग्रिमेन्टआ दिनै बिथांमोनखौ जोबथेसालियाव दोननायनिमोन नामा? बिथांमोनाबो गोसो दंमोन जोंफोरबायदि उदां अख्राङाव बेरायनाय, बिमा बिफाजों जयै रायजो जानाय, गथ' गथाय हिनजावजों जयै रायजो जानाय, आलो गोजोन बेरायनायनि सिमां दंमोन। दिनै बिसिनि सिमांखौ नोंथाङा नुखोना नुदा? दिनै बायफ्ले होजोब्बाय नों बिसिनि अननाय साननाय गासैबो सिमांफोरखौ। नोंथांनि प्रायरिटिया बेनोमोन नामा? ओंथिखौ बुजियाबा लासिं सिं प्रायरिटिनि खोथा दालाबो। बेसेबांबा थगायबावनो, बेसेबांबा थगायबावगोन फोलानाय रावजों नोंथाङा। लामा नायै बिमा बिफानि बिसि फिसाया फैगोन साननानै लामाजों नायहरै लामाया जामलांजोब्बाय। अब्लाबो बिथांमोना दिनैसिम दाबो सफैयाखै।
होमबा बेसेबां दुखु गोनां बाथ्रा। नोंथाङा दिनै साननो रोंनांगौमोन, बुजिनो रोंनांगौमोन। नोंथाङा दिनै बे लामायाव फैनायाव सोरनि मदद दं, सोरनि दारै दिनै बे लामायाव फैखो, नोंथाङा बे लामासिम फैनानै दिनै सोरजों सिनायजाखो बेखौ साननो रोंनांगौमोन। बेफोरनि गुबै जाहोना जाहैबाय एनडिएफबिनि थाखायसो नों दिनै नैबे लामायाव फैदोंलै प्रमद बर' नोंथां। नोंथाङा बेखायनो लाजिनो सोलोंदो। दम दंब्ला, पावार दंब्ला दाबो नोंथाङा जोंनि बिर जोहोलावफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनानै बिथांमोनखौ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबो। बै समाव जेनेबा बिटिसि एग्रिमेन्टआव जायफोर बर' जाथिफ्रा केसफ्रा जोबजोबदों, जायफ्रा साख्रि बाख्रिनि जैगथा गैया, साख्रि मोनाखै, जायफ्रा साख्रि मोनाखै बेफोर थाखा फैसा मोन्दों, होमबाबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि केसा थायाखै। होमबा नोंथांनि एग्रिमेन्टआव माबोरै बिदि जाखो प्रमद बर'? बेनिखायनो नोंथाङा लाजिनो सोलोंदो। गोदै बुंलाबायनानै बेफोरबायदि नङै फाङै खोथा बुंलाबायनानै नोंहा जेबो लाब गैया। जोंहा बर' जाथिया मा जानो थांगासिनो दं? धंस' जानोसो थांगासिनो दङ। आरो नोंथाङा बुंबाय दाखालि 10था कलेजआ गभर्नमेन्ट जाबाय, फोसावबाय। गभर्नमेन्ट जाबाय नालाय, फोसावबाय नालाय, हनै कलेजनि एकदम प्रफेसारफ्रा मा जाखो? गिलु फालु अमा जाहोलाबायबाय, फरखा गावलाबायबाय, रंजाबाय गिलु फालुनो। नै दा थाङै दिनै फाइनालि नोंथाङा आसाम सरकारजों लिरनानै हरजाबाय नोंथांमोननि कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाया। होमबा बे बेसेबां लाजिनांथाव। नोंथाङा दिनै बेखौ बुंफिनगासिनो दङ सरकारि जागोन, खिन्थु सरकारि जाया। बेखौ बयबो बर' रायजो राजाफ्रा बुजिखाबाय। दिनै नोंथाङा मोनसे स्कुलखौनो जुदि गभर्नमेन्ट खालामनो हायाबा बे कलेजफोरखौ नोंथाङा माबोरै गभर्नमेन्ट खालामगोन होननानै माबोरै सावरायगोन होननानै माबोरै बुंबाय थाखो? नोंथाङा सावरायनायावनो नोंथाङा समा बारग'लांजोब्बाय प्रमद बर' नोंथां। बुजिबाय दा? बुंनो थाङोब्ला नोंथाङा सासे उदगादननि गाइखेर सेरग्रा प्रमद बर'। खोनाबाय? जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आसा होबाय नोङो, गासिबो निरासा खालामजोब्बाय। माब्रै उदगादननि गाइखेर सेरनाय बेखौ खोनासं प्रमद बर'। उदगाद'आ जोबोद गोजौ गिदिर, बिनि गाइखेरखौ मोनसौआ। नोंथाङा बाल्थिं गंसे दोननानै बै गाइखेरखौ बाज्ल'नानै सेरोबा बै गाइखेरा बबेयाव गोग्लैगोन? बाल्थिङाव गोग्लैगोन ना हायाव गोग्लैगोन? बेथ' लेथेर फेथेर राननाय। दा नोंथाङा बेनो जाहैबाय गाइखेरखौ मोनागारा नोंथाङा गाइखेर जासिनाय। हनै नोंथाङा हनै गाइखेरखौनो सेरनो हायाखै। लास्ट पर्यन्त मा जाखो? नोंथाङा बाज्ल'नानै गाइखेर सेरनानै नोंथां उदगाद'जों जोनानै फोरलाब फोथाब थांबाय। होमबा नोंथांनि गाइखेर सेरनायखौबो जोंनि बर' रायजो राजाफोरा बोरै मोनजालायखो? सिन्था खालामनांगौ। नोंथाङा जायनि थाखाय दिनै डेभेलप जादों, नोंथांनि गोदै रावाव नोंथांखौ फोथायनानै दिनै बर' रायजो राजाफ्रा मदद होदोंमोन। दा मदद होनायनि बेलायाव दिनै साक्सेसबो जादोंमोन। दिनै ओमफ्राय फाइनालि नोंथाङा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मा खालामनो हाखो? दा बेखौ नोंथाङा एसे सिन्था खालामनानै नायदो प्रमद बर'। नङाबा नै जोंनि बर' जाथिया धंस' जानोसै, जोबस्रांलांसै, हारिया अनागारि जानोसै। होमबा नोंथाङा दाबो सिरि मोनाखै। आरो सिरि मोननानैबो दिनै मारै नोंथाङा उन्दुबाय थाखो? दा दिनै भिडिअ'आ बेखिनिल'नोमोन रायजोफोर। आंनि बुंनाय होननायफ्राव नोंथांमोनहा गोरोन्थि जायोबा निमाहा होदो। दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ।